लुचाबा लुचां सुखा आत्राय लुचां बाजार थांमानि जामिन जालाय दङ आ बोरै बेसुक लायो आंखा दलक दांनो हनिसे आं कुन फानसाया लासि जागोन नोङो आंसो मोखां थकलो मा फाजिबले बड़ा हरामी हो बेटा ओ रिर ताबुन बिरो कानबाय माबो हाइन बारा को बग्रां सगिया हाय थबे बाबे ओ मुसु खिदोरन से कसा गागि नुमानि ताका बखरक से नुक्सु बखरक ये बड़ी अच्छी बात कही आप ओमो है पेन बारा कानाया ने हमजों फाइकेले बिसिं पेन कान्या हिन तम हाना मा कानसिनाय दाबुक सराय नगनि कमा जा ओम हाय के ताबु फुन खाय बुंजा माय फुन खाय दे फुन सुजब खायनाय दि बांखाय फुन सुइस बा ख्यांकेले बिन दलंनो फुन खायनाय नि बा आंबो नाम्बार बुकरै नंग र तंग खेसलासा नंग र ताय तंगला नां फुन नर सामगो सुबा हाय पेटेक ननि तबुल हाय हमदिना माना खायनाय दि बांखाय थाङि पायगान सामा खायनाय दिबो फुन खायबा फुन सुजब का खता जां खायनाय हनो तकसा तकति रकसे बोसा कमा खांगे साइरे गला खेची जी बुङो रतगलायो नों बक्ति बुमा हनो मार साले का खोपड़ी तोड़ साले फुंनिसिम बोसा करिसे नों दाव खर जान साजोंना आजो निला खासु दं नायला पातिने कारे बामतिन फानां रतगै नाहा खमले दामसारि दामार सिम बुतै हिमो हान मसा बरबो दंइ क्या फुंनि दा मासे यखो जानि कामनारो फेफे काप दंसनो जिउ फेसमा कुकुर दंसा गानाने वा जों फुटबल थमासे उरि होजागोन